खेबसे निउसाव फैनानै एकदम बाइट होनांगौ। मानगोनां दिफेन बर' सारनि सायावहाय बिथां जन खारजि गुवारै माखासे बाथ्रा बेखेवदों, नाथाय माब्रै खोनासंजोबोबा निस्सय बुजिगोन माने फारसेनिफ्राय। सिगाङावनो बयखौबो खुलुमनाय जासिहरग्रोबाय। दिनै आं मोनसे भिडिअ लाना फैनाया बेनो जे मैयानिफ्रायनो आं फेसबुकआव नुबाय थादों जे जोंना आबसुनि प्रेसिडेन्ट जोंना आदा दिफेन आरो मा होनो बेखौ मैखोमजों जितु अडिअ कल जितु रेकर्डिं भाइरेल जागासिनो। स' आं बिनि सायाव माखासे खोथा आंनियाव सोंलु फैदों। जुदि बे रेकर्डिंआ सैथोमारबा बहुद लाजिथाव। जोङो सानदों जे माने हाग्रामा सार बुंनाया सैथोमार नामा, ना सैथोआव फैमारबाय नामा, जे जोंना दुलाराय बर' फरायसा आफादा बेसो UPPL खौ जोंना पलिटिकेल पार्टी UPPL खौ सालायो होननाया बे नंमारगौ नामा? आरो जुदि नंमारगौबा जोंना पाब्लिकफ्रा जोंना रायजो राजाफ्रा मा सानमारो? जुदि स्टुडेन्ट इउनियना जुदि माबाखौ पलिटिकेल पार्टीखौ सालायमारदोंबा बे बहुद लाजिथाव खोथा जागोन आरो। स' आं बेखायनो बुंनो सानो, जायखिया नोंथांमोना खोनागोना खोनायाखै आं बेखौ मिथिया अडिअ रेकर्डिंखौ आं खेबसे मैया मोन्दोंमोन नालाय, आं बे बुस्थुखौ खेबसे नोंथांमोननोबो आं खोनासंनानै लाबानो जाबाय नोंथांमोना। हा हुनिखौथ' बुंबाय बे, जेनेबा बे बारा माबा गैया। बै मोनसेखौ बुंदों जे सान्थि फैदों होनना बुंदों। माने बबेयाव सान्थि जादों? सान्थिथ' जायाखै। मोननै उग्रपन्थि जाबाय, मा सान्थि जादों बे होननानै। दा बेखौ नोङो गाबोननो फेरेंगाखौ 9टा बा 10टा बाजियाव बेखौ माने बुंनानै इन्टारभिउखौ होनो हो। जागोन सार, आरो जागोन दे। माखासे मिडिया लांनो हो। ओमफ्राय नोङो सों जे हाग्रामाया जे माने सान्थि माने सान्थि फैयाखै होननानै बुंदों प्रमद बर'नि सरखाराव। आरो बे बुंदों जे सान्थि फैयैनि माने कारना जाबाय मोननै उग्रपन्थि जन्म जादों। दा बेनि सायाव मा बुङो? बेनि रिप्लाइआव फेरेंगाया बुंनांगौ जे उग्रपन्थि जन्म होग्रा मानसिया सोर होननानै। नाम बुंनो दरखार गैया। उग्रपन्थिखौथ' जन्म होबाय, बिनि आन्दोआव सोर दङ बिनि सायाव तदन्त जानांगौ। आरो बे मानसिखौ जन्म होग्रा मानसिनि सायाव माने एक्सन जानांगौ होननानै। टप टु टप जायो नालाय। आरो दा नोङो सासे सिफआ आरो सासे एक्स सिफजों नांलायनोथ' दरखार गैया। नंगौ। बेखायनो बे EM फोरनि लेभेलनिफ्राय आरो फेरेंगानि लेभेलनिफ्राय बुङोबा साबसिन जायो थारमाने। दे जागोन दे सार, आं बेखौ थिग खालामगोन दे। गाबोन नोङो बेखौ माने रिएक्सनखौ लाथार। जागोन सार। दा नोंथांमोना खोनानो मोनबायना रेकर्डिंखौ? थारमाने जोंना आदा दिफेना मैखोमखौ फन हरनानै, बा मैखोमा हरदोंना गाव हरदों बेखौ मिथिया। दा जोंबो खोनानानै बहुद बोरैबा मोनदों। जों मा बुंनो मा मानो। अडिअ कल रेकर्डिंआ नंगौना नङा नोंसोरबो बुंहर। दा खिन्थु खोथाया जाहैबाय जोंना मोनसेल' जों बुंनो साननाया, जुदि बे अडिअ कल रेकर्डिंआ जुदि नंखायबा आदा दिफेना बेखौ खेबसे निउसाव फैनानै एकदम बाइट होनांगौ, नंगौना नङा। दा बे आरो। खिन्थु जुदि नंगौबा खिन्थु बहुद लासिंसिं जागोन, बहुद लाजिथाव जागोन। जुदि स्टुडेन्ट इउनियना जुदि पलिटिकेल पार्टीखौ सालायमारदोंबा, उमुखखौ ओरैबायदि बुंनो हो, मैखोमखौ बुंलायलायनाय दङ, नोङो उमुखखौ ओरैबायदि माबायाव थां, मा होनोमोनलाय, माबानाव फेरेंगानाव थांनानै रायलायहै माहै, ओरैबायदि मिडिया बाइट ला, इमिडियेट थां गाबोननो। थारमाने बे बुस्थुफोरखौ जों खोनानानै बहुद दुखु मोनदों, लाजिनायबो मोनदों। बे आरो। नोंथांमोना मा सानो माबायाव हरबानो जाबाय, कमेन्ट्स बक्सआव हरबानो जाबाय। थेंक इउ स' माच।